हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि बे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय जौ फाग्ला शर्ट मुभिनि माखासे खेबनानै लानाय भिडिअफोर, बेखौनो आं नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनोसै होननानै होनाय जाबाय आरो। ओमफ्राय नोंथांमोना जायफोरा नायनो मोजां मोनो अननानै नायलांदो आरो सम मोनोब्ला। 자전거 버릇 마트 우대문은 그야 톱씹은 가면은 შემ탈 쏴줘봐. 필링을 하니 하다 보면 저 되는 거야. 우리 집에서는 Tapong na kasi ni bro. Excellent. 이놈 자도 우리 봐. 아우 고사 봐서 탈. 사던데? 응. 사던데? 시내벌레 나이도 야가 나왕랑 다 피스를 생각 안 되고 그거는 개카이 배우러 오는 거 있어. 여자가 누이 나이니까 나를 주는 왕 아람 차례 분화해 슬립 렐레는 시발릴리라라 너 급부라도 가이 배샤 오카이나 하 타카 부자가 나카이 비나노 Nung mantar ko siya. Murani kena biniman. Yu ini biniman kau nak cari je. Sau sanding bina zaman sudah. Rizu, ang hule borak hai. Lagi. Itu lain nak ne bau hai. Mari di rumah dulu dulu na. Oh, jangan funda. Oh, dah ini jangan funda. Ano situ untuk apa? Dah, jadi.
액션. नों हराबा नों थाङाबा खार नोंसोर सालिफोर आं हले रादाय खाखाबाय जेबो दोरोंनो हानायनि गोहोआनो गैला आंहा 액션. बहा खारनांगौनो नोंसोरलाय सालिफोर दानो मानसि फाथायजोबगोन आं ओरैबा ओरै जेरावबा खारग'नो हाया नोंसोर आरो होनखायो खोथा लोरिबा हले दिगदार दङ ओरैनो नायनांगौ रैजौ 나이랑고 대셔 나이랑고 대셔 마시 페냐고 크나 해봐 문차 그냥마 뭐야 늘 가만 지내 알아 쉬겠나네 제발 라이로 통하게 하는 게 뭐야 액션. 마 한다는 거? 내 후원 와나마 내 마음을 후원아 희조 비야 능리바 미 후원 와 비농 마그야 누 흥왜 가시부 누구 지금 타카 베샤 자나이 농나이 지부 신당이야 음바베 허바지 따자기라 후원은 근데 미안하고 호르바 철로 호르는 거야 하 비네 시오나 안 되는 미리 흥 뭐야 오, 맞아요. 가능한. 당신이 어른이 셔이 액션. 금방 통들 지나노. 마토드 당근파이 당근파이 하나 걸려. 당근이 없어 나오네 지나. 비냐. 이불 허 그냥 보면. 오라 Nam chứng thì cái nó gặp như thế này. Người thằng ai được. 린니 그 따당 뭐냐 말이야. 달라니 살이 글라니. 할바빙가 하는 르글르글 감독도 저 미니 등록서이. Nam chứng cam đến tất cả này ngoan người. 대양마. hôm đó đầu lang thare. Biết hôm nay là ini piano hot thade ra ini jengdang. Piano ma lang hot thade be bukan ani ma ha. Ida ha. Ya ne Cả việc không đủ chơi. Mau di sini apa? Mama gelas tuh. Kayu. Mungkin 풍만 그래 이상한 시라. Ngô lưng hình. 시부 수그라노 하나. 시부 수그라노 그야. 니모나 아키나마. 니모는 그라고야. Nó hiểu rồi muốn hiểu. Sao bay biết chứ? 빠져 내가 그래. 깜깜나 나네. 액션. Udah kabaran kok. 액션. Anh bị bay kabaran cả vậy. Anh sao cái làm 야 보자 이제. 액션. 자, 이제.
देलाय गेथागे सानैबो नोगोर गाबसायदो दे एक्सन थाइबा बेंगा मा खालामनो सानखो नोंलाय सासे जाबाय एक्सन थाइबा बेंगा मा खालामनो सानखो नोंलाय आं कमेडि दिखुदों दे बेस्टआव दे एक्सन र आंनि दे गंनानै मोनो एक्सन थाइबा बेंगा मा खालामनो सानखो नोंलाय गावनि बिनानाव सासेल'खौनो दे बाययां थाङा बाजैया थाङा दे जाबाय गाबसायगोन नामा गोदाना एक्सन हिनजावफ्रा ओरैनो गाबलायो हाबा जानोसै समाव ओरै न'निफ्राय हाबा जाब्ला हिनजावफोरनिफ्राय मेगन मोदै गैया जेबो नङा ओरैसो गाबखानाय खुगारदो मोदैया थांनो समाव थांदों बेखौ गावना लाबलाय माबायदि जागोन बै ससिना आरो मोदैया थाब खुगारदो बि जाम्बासो नोंखौ मा गोबाव खालामो नोंलाय होनो नों मा आंबो एक्सन मोदैया थाब खुगारदो बांद्राय मोदै गहोयोब्ला थाब थाब दै गांग्रा जायोनो नों फैजा होनबासो थाब थाब लांदो बोनानै दे मा फुंबाबो दे बाहाल मोनदे एक्सन आखाया बुसोजाबाय थाब थांदो बिनानाव बाय बाय बिनानाव आं नोंनो लावथि गंसे दुरुं दोंसे आरो साथाखौसो हरफाबाय दे मोजाङै रायजो जायो दे बे हौवानि आमोलाव बारबाय सालिला आथिं एसे साथाबायब्ला एसे गाबफाबा जालालै नेमबादि दे बिनानाव जाबायलै बांद्राय गाबबाय थाला नेमबादिल' गाबबाय जाबाय दे नेमबादि गाबबाय जालायबाय बारा मा नाय जाम्बि माखौ गाबबाय थाखो नोंलाय बांद्राय गाबोबा मोदै गब्ला दै गांग्रा जायोनो देनां थैब्लाबो दै गांग्रा जायो ओंखायनो नाङा ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनलायसिगोनलाय